चप्पल देखो चप्पल वेलकम टू आवर गर्ल्स हॉस्टल माथो बे मोखां खोबजानायफ्रा एसे साबसिन जायो दिल्ली में क्यों गया था घूमने अच्छा ओह ठीक है हेलो दोस्तों आप सभी को मेरे YouTube चैनल में स्वागत करती हूँ। दोस्तों आज मैं थोड़ा हॉस्टल का भी टी शर्ट पहन कर रखा हूँ। तो आज हमारा क्या डिनर है और वो डिनर में बहुत ज़्यादा स्पेशल है हमारा, तो आप लोग से मैं शेयर करना चाहती हूँ। अभी मैं खाना लेकर आया वेराइटीज़ ऑफ लॉट्स ऑफ आइटम्स, मतलब आप लोग ये देख सकते हैं बहुत सारा आइटम्स है और हमारा डिनर का जो टाइम है वो थोड़ा लेट हो गया था। बहुत सारा आइटम्स बनाने में तो थोड़ा टाइम लगा, तो इसलिए लोग अभी बहुत स्टूडेंट्स लोग अभी बहुत भीड़ हो गया। अभी आप लोग देख सकते हैं मैं अभी डाइनिंग हॉल में ये कैमरा लेकर जाऊंगी। हेलो हॉस्टल प्रिपेयर क्या है आज हॉस्टल का फेस्ट है तो पूरा हंगामा हो रहा है। आप लोग जाके देख सकते हैं उधर। वो बॉयज हॉस्टल का भी हाँ आ रहा है, अभी उन लोग को लेने जा रहे हैं। ओके हॉस्टल प्रिपेयर ये लोग वेट कर रहे हैं। मोनाखै ना मोनाखै मोनबाय इसरा मोनबाय नै सेन्देलफोरखौ नायनो हागोन। चप्पल देखो चप्पल खाओ टेस्टी खाओ। हाय पूरा लाइन में है सर, भीड़ देख सकते हैं, लेकिन नॉर्मल डेज में ऐसा नहीं होता है हमारा। हेलो त्रिवेणी मेस का लीडर मुरिगंटो खोंटो ना कंटा खोंटा मुरिगंटा लालमोहन मछली भाजी उस तरह में खाना दाली। ये देखो पेट को थोड़ा फुला लेना, ठीक है पेट को थोड़ा फुला लेना। खाओ बे मोखां खोबजानायफ्रा एसे साबसिन जायो जा आइटेम्स। ओइ आंनो नाखौनो जि फिसा हरदों मिथिबाय, नै नाखौनो जि फिसा हरदों आंनो, ओमफ्राय नैबेना जि गिदिर। हस्टेल प्रिपेक हेलो जाखांजोब्बाय ना वेलकम टू आवर गर्ल्स हस्टेल। मायदि मोनजाखो हो मा प्रफेसर सानफ्रामबो बिदि थायोना दिनैसो जानाय गोथाव जादोंमोन। हले सानफ्रामबो बेबायदि होयो थायोबा हस्टेलाव थाग्राफोरा न'आव थांनाय नङा। गैया मोनजाया गोरान संजायो। मानि थाखाय लाना फैदो होनना बुङोबा बिथाङा हामजोबबायनि देहाफोरा मोजां जाथागोन ना। बयज हस्टेलनि प्रिफेक्ट बे नोंथांमोननि आङो चेहराखौ दिनैसो नुदों। फर्स्ट सेमिस्टार 4 कैसे हो? दिल्ली में क्यों गया था घूमने अच्छा ओह ठीक है माबोरै मोजां iya बे सासेया बांसिन बिजिसिनथार। नांलायदों नामा गार्लफ्रेन्डजों? गार्लफ्रेन्ड गैया? आयो दे जोंना बियो बिथाङा बुसुनि प्रेसिडेन्ट, मा बुंगोन फैनानै बायदि मोनदों? मोजां मोनबाय बिल्डिंआबो एकदम क्लिन एकदम साफ साफा दं। ओमफ्राय बयज हस्टेलनिया माबायदि जायो? बयज हस्टेलाव जोंना टाइल्स गैया नालाय साफा दंबा टाइल्स दं नालाय एकदम बावैसो गुरजा थानायखौ सानैबो दं। एसिस्टेन्ट प्रिफेक्ट ओमफ्राय बेबो इसोर सानैबो नोंनि नामा मोनलाय?
Huh? Dokoras. As a girl, boys hostel ni assistant prefect. First, second, sir. Same. Okay, assistant prefect. Isni ko mana naman Bengali Federation ni secretary, general secretary. Yay. Subhankar. जिबनानो जानाय लोंनायजोंसो थांना थाखायो नालाय बेखायनो जागायलायबाय जानायनि माबाल'सो 5 केजि फुंनायल'सो 55 जागोन आरो आङो Anda kaya lunch मोजां नुदों दा आङो मालाय संनाय जानो नागिरदों नै डिजाइन खालामनानै होनाय बिनानावानो संजोबनाय आं खालि माबाखौल' संदों ओंखामखौल' संदों बेवहाय दङ फान्थाव बाथोन बे बिमा जोगोनार बिगुरनि बाथोनबो ओमफ्रायो जोगोनार आलु फ्राय मैथा बाथोन ओमफ्रायो थाइबें वाव न'आवनो बानायनाय माने हस्टेलावनो बानायनायखौ बिदि मोनजानाया खाफाल गोनां थेंक इउ स' माच बिनानावसिम जानोसै बिनानावा दा माबायाव थालानो केमेरायाव थालानो दा आं जानोसै आरो दे आखुमान खालामदो नोंबो दालि लायासै ओमफ्राय बेजोंनो जानोसै ओंखामखौ सिफ्रुबाय सिन्था जाबाय औ आं दिनैसो फार्स्ट टाइम जागोन बेखौ बे जाफेराखैमोन जोगोनार बिगुरखौ बेयो मैथा फिथाइनि आसारसो मैथा फिथाइसोनो मैथा फिथाइनि आसारसो मामि बानायना लाबोनाय आंनि रुममेटनि मामि बानायना लाबोनायनो ओंखाम नांदेरगौबा लानो हायो थाइबें नांबावगौबा लादेरनो हायो ओमफ्राय आलु भाजा नांदेरगौबा लादेरनो हायो आरो मालाय माबाफोरा स्लुब स्लुब जायो बिगुरल'सै फान्थाव बिगुरल'सै बानलु बिगुर फान्थाव बिगुर बाखि जाजोब्बाय माबा बिदैखौबो लोंबावनोसै थाइबें बिदै गोथाव मोनथारोबा सोलायो बाय बाय